थारमाने बाहाय मानगोनां देरहासार बसुमतारी बिथाङा जोङो संखिनायखौ नुदों। थारैनो गिदों बिथाङा दिनैहाय सालाकाथि बायदि ओनसोलाव गावनि सम्पथिनि अनगायै बिथाङा मा डेभेलप खालामदों? बिथाङा मा बड'लेण्ड होननो गियो बिथांमोना। बिटिआर हालामाव जे बर'फ्रा रायजो जानानै दं, बर'निनो सुक्ति, बियो बड'लेण्ड होननाय मुंखौनो गियो। क'क्राझार इउथ UPPL बिटिआरनि CM मानगोनां प्रमद बर' सारनि जेनाखि बिथोन बा निर्देश बायदियै क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मोनद' ब्लक बाहाय वाल पेन्टिं खालामगासिनो दङ जोङो माखासे UPPLनि मट'खौ लानानै। दा दिनैहाय जों माखासे जायगाफोराव लिरबाय थादों आरो नैबे सालाकाथि ब्लकनि सिङावबो जोङो बे कालिफुख्रि बाजारनिफ्राय स्टार्ट खालामनानै जोङो लिरगासिनो दङ। ओरैनो फार्स्टआव जोङो बनरगाव लिरदों, बनरगावनि उनाव दतमायाव लिरदों, बेनि उनाव दिनैहाय सालाकाथि बावखुंग्रि जोङो लिरगासिनो दङ आरो लिरलांबाय थागोन। बिटिआर गभर्नमेन्ट बा BTC गभर्नमेन्टआव जायनो सासन खालामगोन बेनो बिटिआर ओनसोलाव दालाङानो हक, लामायानो हक, बायदि बायदि रोखोमनि डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावगोन। बाहाय गाबोनहाय जे बिटिआर गभर्नमेन्टनि बानायनायसो बे दालाङा, बिटिआर खुंथायनि बानायनायसो बे लामाया होनबा जानाय नङा। गाबोनहाय बिपिएफआबो फैनानै बे लामायाव लिरफैनो हागौ, नङा होमबा? बियो बयनिबो गभर्नमेन्टआ बानायदों होननायखाय बियो बिपिएफ गभर्नमेन्टनिल' दालां, बिपिएफ गभर्नमेन्टनिल' लामा बे नङा। बेखौ बयबो बाहायनो हागोन, बयबो लिरनो हागोन। दा बे सालाकाथि हिसाबै जोङो थांनाय MLA बाइ इलेक्सन जादोंमोन। जों बाहायनो रोखा मोनबाय जे जोङो एइबार माने जोंनि बिटिआरनि बिसायख'थि बा BTCनि बिसायख'थि बाहाय सालाकाथियाव देरहागोना रोखा जाबाय। दा आङो एसे सिगाङावबो बुंदों, बे सालाकाथि समस्तियाव जोंनि UPPL पार्टिनि जायखि केन्डिडेटआनो होआ मानो, जायखियानो बिजाथि जानानै फैया मानो, बाहाय देरहागोना रोखा जाबाय आरो बाहाय देरहासारनि प्रभाब गैला, बेहाय UPPLनिसो प्रभाब। दा थारमाने बाहाय मानगोनां देरहासार बसुमतारी बिथाङा जोङो संखिनायखौ नुदों। मानो होनोबा बाहाय दिनैसिम UPPL सरकारा बा UPPL पार्टिया सालाकाथियाव सोर गेलेगोन, गुबुन गुबुन समस्तियाव सोर गेलेगोन बेखौ फोरमायाखै। जुदि थारैनो मानगोनां MLA लरेन्स इस्लारिया बुङाखैब्लाबो बिथाङा सन्देह खालामदों जे लरेन्स इस्लारिया बाहाय गेलेफैयोबाथ' आं जेनथारगोन। दा बेबायदि संखिनायजों बिथाङा बायदिसिना बुंगासिनो दं। बे लरेन्स इस्लारिखौ सिनायानो, मानगोनां देरहासार बसुमतारीखौ साबेसे मानसिया सिनायो? लरेन्स इस्लारि सारा बर' फरायसा आफादनि सासे सेक्रेटारि जानाय, गुबुन गुबुन सात्र संगठननि गासैबो दैदेनगिरिफ्रा सिनायो, गासैबो रायजो राजाफोरा सिनायो। दिनैहाय लरेन्स इस्लारिया सासे माने सागानगिरि, दिनैहाय आसामनि चिफ मिनिस्टारनिफ्राय लानानै गासैबो MP MLA गासैबो सारखौ सिनायजोबो। लरेन्स इस्लारिखौ देरहासारखौ सोर सिनायो? आं कुइसन खालामदों बिथांनाव। भारतनि जेनाखि बिटिआर सुक्ति खालामनायनि उनाव मानगोनां प्रमद बर' सार, मानगोनां लरेन्स इस्लारि सार, मानगोनां UG ब्रह्म सार, मानगोनां रोनगोरा सार, मानगोनां जयन्त बसुमतारी सारमोन बायदि आरो गोबां दैदेनगिरिखौ दिनै भारतनि प्राइम मिनिस्टारनिफ्राय आराम्भ खालामनानै गासैबो मिनिस्टारफोरा सिनायै गैला। मानोना जे बिटिआर सुक्ति जानायनि उनाव बर'फोरनिफ्राय सोलोंनांगौ दं होननानै बुंजालायनाय दिनै प्राइम मिनिस्टारनि खुगानिफ्राय ओंखारदों। दिनैहाय बिथाङा मा बुंनो नागिरदों? थारैनो गिदों बिथाङा दिनैहाय सालाकाथि बायदि ओनसोलाव गावनि सम्पथिनि अनगायै बिथाङा मा डेभेलप खालामदों? MLA लरेन्स इस्लारिया जेबो डेभेलपनि खामानि मावाखै होननानै बुंदों। बिथाङाथ' खालि माने एलिगेसनल' नागिरबाय थादों। दिनैहाय बिथाङा मावनायखौ नुवाखै। बिथाङा मा बड'लेण्ड होननो गियो बिथांमोना। बिटिआर हालामाव जे बर'फ्रा रायजो जानानै दं,
बर'निनो सुक्ति बियो बड'लेण्ड होननाय मुंखौनो गियो दिनैहाय गेटआव सेक्रेटारि गेटआव बर'नि माहारिनि बायदि बायदि माबाफोर माने बानायनाय जायोब्ला बियो बर'निल' नङा होनलाबायनाय बिथांमोननिफ्राय खुगानिफ्राय ओंखारो दिनैहाय सांग्रां जानांगौनिसो सम जादों जोंनि बर' माहारिफ्रा जे बड'फाया बुंदों जे बर'नि सान्थौ आरो सानस्रिखौ खोमानो नाङा होनदों आं थैनानै थांगोन नाथाय बर'नि सान्थौ आरो सानस्रिखौ खोमानो नाङा होनना बुंदों बिथांमोना जायखौ खालामदों मानगोनां प्रमद बर' सारा मानगोनां लरेन्स इस्लारि सारमोना जेबायदि सिन्थाजों खालामबाय थादों दिनै बर' माहारिखौ गोजौ फारसे लांनायनिजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिफोरखौबो मारैहाय जौगालांहोनो हायो गुबुन गुबुन हारिफोरखौ लानानै मारैहाय ग्रें ग्रें बिटिआरखौ सासन खालामनो हायो बेनि सिन्था धारनाखौ खालामबाय थादों दिनै बर'नि गोबां जोहोलावफोरनि स्टेचु खालामदों गुबुन गुबुन हारि माहारिनि स्टेचुफोर खालामदों बियो मा गावनि हारिजों लोगोसे गुबुन गुबुन हारिफोरखौबो जाहाथे बिटिआराव ग्रें ग्रेङै थानो हानायनि माने माखासे खामानिफोरखौ मावबाय थादों दिनैथ' जों सोंगोन 17 बोसोराव बिटिसि सासन खालामनायाव मा खामानि मावनानै गालांखो बिथांमोनालाय नङा होमबा दिनै जायफोरखौ बेसिक न' डाउट बेसिक माखासे गोनांथार बै समनि गोनांथार खामानिफोरखौ मावा नङा मावदों नाथाय दिनैनि थासारियाव मा गोरों दैदेनगिरिनि गोनांथि जादों बिथांमोना दिनैनि जुगजों माने फेर फाथिनो हानाय बिथांमोननि गेजेराव नेताफ्रा गैला दिनै बिटिआराव गोजोन फैबाय आरो बे गोजोनखौ लानानैनो जायफोरा बिपिएफनि डिपुटि चिफ एमएलए बायदि बायदि जादोंमोन बिथांमोना फालो इउपिपिएलआव फैगासिनो दं बिथांमोननि इयुथनि दैदेनगिरिफ्रा फालो इउपिपिएलआव फैगासिनो दं दिनै थासारिया बिपिएफनि थासारिया मोजां अबस्थायाव गैला दिनै नोरजिया बिथांमोना आरो फैगौ जे बिसायख'थि जानो थांगासिनो दङ बिथांमोना मोननैनिफ्राय मोनथाम बारा देरहानाय नङा होननानै दिनैनि थासारिया दिन्थिदों मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव आर&बि र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द आइटिआइ क'क्राझारा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द आइटिआइ क'क्राझारा गासै मोनबा भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे मोनबा भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियान कर्स 2 years कर्स स्टेनोग्राफि 1 year कर्स COPA कम्पिउटार अपारेटिं एन्ड प्रग्रामिं एसिस्टेन्ट 1 year कर्स बिउटि एन्ड Wellness 1 year course, Sewing Technology 1 year course, Beauty and Wellness आरो Sewing Technology आव नोंथाङा बेसेनाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द आइटिआइ क'क्राझाराव highly qualified faculties दं आरो 100% job assistant। बेजों लोगोसेनो बेयाव flexible class timingनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशनेल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द आइटिआइ क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 86386832443 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।